बर'नि सोदोमस्रिया मोस्ले जाबाय न'निजों मोसानाया नोंसोरलाय माथो खालामखो होननानै ओंखायनो मालायखौ आसि मोनसे थुयोबा मोनथाम आसिया गावखौनो थुयो बेखौ गोसोआव लाखि मालायखौ रायनायनिफ्राय खामानि मावनायजोंसो एन्सार होनांगोन हारसाफ्रा थगायदों नासयदों गादबदों 40 बोसोर बुंबाय आरो बेसेबां बुंनो नों गादब जानो ना जाया नासय जानो ना जाया थगाय जानो ना जाया बेखौ नोंसो थिग खालामदो दानिया एकदम सैथो बियो हमना लाबाय जोङो सान अख्रां बायदि जोंखौ जे थगायदों जोंखौ जे नासयदों जोंखौ जे गादबदों सैथो बियो 100% सैथो दानिया नों थिग खालाम थगाय जानो ना जाया गादब जानो ना जाया नासय जानो ना जाया मालायजों मुगै जानो ना जाया मालायजों मुगै जायाबा मालायनिख्रुइ नोङो साखोन सिखोन जानांगोन नोंनि न'आ हाग्रा दुजोबबाय गोदो बिबार दंमोन बिबार फांसेबो गैला गामिनि थानसालिया हाग्रा दुजोबना दङ मालाया थानसालिखौ मोजां बानायना लाबाय नोंहा गामिनि थानसालिया मोजां नंला मालायनि गामियाव थाङोबा बिराद मोजां नुयो नोंनि गामिया हाग्रा बंग्रा जाजोबबाय बिनि दाया मालाय नङा नोंसो दा नंखायनो मानगोनां रायजोफोर जे जोङो दिनै मा जानांगोन जोङो हार्ड वार्किं आरो जोङो मान सन्मान होलायनो हानांगोन मालायखौ रायखोमानायानो एन्सार नङा मालायखौ गाज्रि होनना बुंनायानो फिननाय नङा बेनो सलुसन नङा मालायखौ गाज्रि होनदों थिगानो दङ नाथाय नों मोजां नंगौना नङा नोंबो बेखौ थिग खालाम दिनै न'खराव बिसि फिसायनि बुलायलायनाय गोबां थासारिया दाबो जोबाखै जौ लोंनायाथ' खमायखायाखै बारायदोंसो बारायदों जेराव मिथिखाबाय बर' जाथिया जौ लोंनायजोंनो सेस जाबाय खमसे खम 20 बोसोर बर'आ जुदि जौ लोङाबा आंहा 100% बिश्वास दङ इन्डियानि मोनसे लिडिं कमिउनिटि जागोन बर'फ्रा दिनै नायदो लेखा फरायनायाव दावखोगासिनो दङ स्पर्ट्सआव गेलेनायाव 60% जेसेबां गेलेनाय दङ बे गासैबो गेलेनायाव जोंनि सासे प्रफेसरा बुंदों 50 to 60% बर'आनो डमिनेट खालामनानै दङ हारिमुआवबो थांगासिनो दङ गासैयावबो बर'फ्रा थांगासिनो दङ बेसेबांबा गाज्रि थासारियावबो आरो थासारिखौ मोजां खालामनो हायोबा बेसेबां गोजौआव थांगोन नायदो आङो सोलोंथाइ फसंथानफोरजों एसे सोमोन्दो दङखाय मिथिगौ इन्डियानि जेसेबां इउनिभारसिटि दङ सासे नङा सासे बर' गथ' दङ आरो गोबां प्रफेसर जाहैबाय दायो ओंखायनो बर'फ्रा बिराद मोनसे हार्ड वार्किं जाथि जोंनो एसे डिसिप्लिन नांगोन आरो बे डिसिप्लिनखौ मालायनि सायाव नेना थाबा जानाय नङा रायजोफोर नोंथांमोनानो डिसिसन ला बागडोग्रा गामिखौ इन्डियायाव जोङो बेस्ट गामि बानायगोन होनना नोंथांमोना थांखि लायोबा 5 बोसोरनि गेजेरावनो बेस्ट जागोन नोंथांमोना बिबार गायजोबोबा नोंथांमोना साखोन सिखोन जायोबा गामियाव जौ लोंना दावराव दावसि खालामाबा बुलायनाय गैयाबा गोरिब गुन्द्राखौ बयबो अनोबा बैसागो मागो दमासि मोजां जायोबा धोरोमखौ मोजां सिबियोबा गासैबो मोजां जायोबानो जोंनि गामिया मोजां जागोन आरो अब्लानो सोरगो होननाय जायगा गैया रायजोफोर सोरगोआ बेनो जों गावनो सोरजिनानै लानांगोन सोरगोखौ दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय दावहायाथ' थांबाय थागोन बे दावहाया जोबनाय नङा दिनै हारसाफोरजों नांलायदों गाबोन जोंनि नांलायनाया हयथ' जों जौगायोबा इन्डियाजों जागोन इन्डियाजों जोबो गाबोन वर्ल्डजों जागोन बे दावहाया थांबाय थागोन बे जोबनो गैया नाथाय नैबे जोंनि समाजनि मावनांगौ खामानिखौ जों गावनो मावना लानांगोन केयारिं जानांगोन केयारिं सासेया सासेखौ अनग्रा सासेया सासेखौ अनग्रा जोंनियाव दायो एसे थगायसुलाया बांबाय जोंनि हारियाव एसे थगायनाया खमायनांगोन गोदो माने मोनजायाखिसै होननानै दा एफा एनै मोनजायोबा माने खाथिनिखौ नाया बेबायदि आखला जोंनियाव फैदों बे जे जौगानाय नङा समान समान जौगालांनांगोन मालाया जौगायाखैदों हारसिं जौगासिनानै मा खालामनो नङा होमबा नोंनि खाथिनिया लेखा फरायनो हस्पिटालाव लांनो फैसा गैया नोङो हारसिं बिराद गिदिर थिं बांला लुना लानानै मा जानो गोजोननाय मोननाय नङा ओंखायनो समान समान जौगालांनो केयारिं जानांगोन सोरखौबा थाखा फैसाजों हायो थाखा फैसाजों मदद हो थाखा फैसाजों हाया गियानजों हायो गियानजों मदद हो बेजोंबो हाया नोङो अननानै हायो अननानै मदद हो बोलोजों हायो बोलोजों हो खामानि मावनानै जोङो सासेया सासेखौ गोदोनि बायदि अनलायलायनांगोन केयारिं मोनसे ससाइटि जानांगोन अब्लासो साक्सेस जागोन जोङो बिनिफ्राय अनलायलायनाया थानांगोन दा बे खोथाखौ आं नोंथांमोनखौ बुंबाय जोङो मा नागिरदों जोङो क्वालिटि ससाइटि नागिरदों गुन गोनां समाजा बोरै फैगोन साफ्रोमबो बर' सुबुङा गुन गोनां जायोबासो गुन गोनां समाज जागोन आरो गुन गोनां समाज जानो थाखाय बयबो MA पास जानांगौ बिदि नङा MA पास जाजोबनो हायोबाथ' मोजां हायार एडुकेसन गोजौ सोलोंथाइ लाजोबनो हायोबाथ' मोजां हायाब्लाबो नों सासे आबादारिब्लाबो नों सासे दखान होग्राबाबो मैगं फानग्राब्लाबो आखल आखुआ मोजां जायोबानो क्वालिटि ससाइटिया फैगोन
हार्ड वर्किंखौ मानो बुंदों आङो दिनै नुयो आइजोफ्रा मैगं फानो मटर लामायाव अन्थाइ बुख्रेबो आइजोफ्रा हौवासाफ्रा केराम गेलेनानै थायो दखानाव आड्डा होनानै थायो जोंनि हारियावबो बे थासारिफोरखौ नुयो जोबोद दुखुनांथाव दिनै जौ फाननायखौ जोङो मोनसे समाव बुंबोबाय जौ फाननायाथ' दिनै जौ फाननायल' नङासै गुबुन गुबुन खामानिबो मावदों आइजोफ्रा बेजों लोगोसे मा जाबाय मटर लामायावबो थांनानै अन्थाइ बुख्रेबहैबाय गोदो हौवाफ्राल' शिलंआव खैला जावनो थाङोमोन दायो आइजोफ्रा जोबोद दुखुनांथाव आरो हौवाफोरनि फारसे बिराद साननांगौ जादों दिनै आइजोफोरनि आखायाव थाखा फैसा गोग्लैयोबा मिसइउज जाया नाथाय हौवाफोरनि आखायाव थाखा फैसा गोग्लैयोबा बांसिन थाखा फैसायानो मिसइउज जायो बेबायदि मोनसे रिपर्ट डाटा जोंनियाव मोनदों आं बानायनाय डाटा नङा बियो माखासे एनजिअफोरा बानायनाय डाटा दा नंखायनो हौवाफ्राबो थिग जानांगोन आइजोफ्राबो थिग जानांगोन साफ्रोमबो मानसिया गुन गोनां जानांगोन आरो केयारिं ससाइटि सोरखौबा गाज्रि नुदों मेगन मिसिना थानो नाङा जों बेखौ बुजायलायनानै जोङो थिग खालामनांगोन आं बेखौनो बुंबाय आं गोलाव बाथ्रा बुंला गोबां खोथा बुंबाय रायजोफ्रा अखाबो हाबाय खस्थ'बो जाबाय जोंहा एनडिबि प्रग्रेसिभनि नखर नेहाथारि दङ जोबोद एक्सपिरियेन्स बिथाङा सासे जोबोद एक्सपिरियेन्स मानसि गोबां दुखु जारला सहायनानै हाग्रा बंग्रा थानानै गोबां थासारिजों जुजिबोनानै बिथाङा फैदों आरो गोबां समाव बिथांनि बिबुंथिखौ आंबो खोनादों जोबोद ससाइटिनि जोंनि हारिनि फारसे बिथांनि साननाय हनाया जोबोद गोजौआव दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे दिनै बिथाङा बेवहाय बाहागो लाफैनाया बयनिबो थाखाय खाफालनि खोथा बिथांमोनाबो गोब्राब सोमावसारगासिनो दङ सोमावसारनाया मोनसे समाव हारसिं हारसिंमोन दा फैनानै ज' जाफैबाय बेखौ अबंलावरियाबो खावलायदों जानो हानाय थासारियाबो बुंदों जानो हानाय आरो जेंनाया सुस्रांजानांगौबा ज' जाखाथारनांगोन नङाबा जेंनाया सुस्रांजानाय नङा जों बुंबाय थायो हारसाफ्रा जोंखौ बोखावो सरकारा जोंखौ बोखावो डिभाइड एन्ड रुल खालामो आं बेखौबो बुंनो नागिरदों नों गावस्रायाबा नोंखौ बोरै बोखारनो हानो नङा होमबा जोंसो गावस्रादों गाबोन हारसाया बुंबायानो सोरबा हम कमिशनारा बुंबायानो सोरबा चिफ मिनिस्टारा बुंबायानो नोंसोर लोगो जानाङा बे उमुक बे उमुक बे उमुक बिनि मेगन सिगाङाव जायाबानोथ' जाबाय 24 घन्टाथ' बे आंखौ डिउटि होनाय नङा बिनि उनावथ' जों लोगो जानो हायो बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव नों गुलिखौनो जानो हायोबा मानो हारिनि थाखाय जों खौसे जानो हाया ओंखायनो नैफोर थासारिखौ जों बुजिनांगोन ओंखायनो आं खावलायगोन दिनै साफा सानै रेगुलेसनारिफ्रा सोरबा सारेन्डार जाबाय सोरबा माबा जाबाय थांनानै सोरबा साफा सानैया जौ फाग्लाबो जादों गाज्रि अबस्थायाव दंहैयो न'खरफोरनि अबस्थाया जोंनि रेगुलेसननि बेफोरबो मोनसे पार्ट दा नंखायनो ओइबार जे फिनिशिं जागोन बिनि उनाव जोंहा लुबैगोन जे जोंनि सेंग्रा लाइमोन रेगुलेसनारिफोर गासिबो ज' जानानै मोनसे गेरेमसा गोग्गो बर' हारि दानायाव जों खौसे जाहाथे दावगालांनो हायो बेखौ आङो जे हास्थायगोन आङो लुबैगोन दा रायजो राजाफ्रा हयथ' आफादगिरि हिसाबै आंनि सायावबो गोबां एक्सपेक्टेसन दङ आङो जोबोद गिदिर लिडार नङा मानगोनां रायजोफोर बर' हारियाव लिडारा गोबां दंखायो गोदोनिफ्रायनो बड'फानिफ्राय लानानै गोबां गिदिर गिदिर बर' हारियाव लिडारफोर जोनोम जाबोबाय आरो माखासेया दाबो थैयाखै दङ आंबो बिथांमोननि सायावनो लामा नायो ओंखायनो आङो बुङो एखनबा जे दिनै बै लिडारफ्रा जायफोरा सिमां नुजेनदोंमोन सानजेनदोंमोन महरखौ बोजेनदोंमोन बै मानसिफ्रा दिनै खौसे जानाया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गोनां खोथा ओंखायनो दिनैबो आं बुंगोन मालाबा जुदि दिनै रुलिंआव थानाय बिथां हाग्रामामोन रन्जन दैमारिमोन गबिन्द बसुमतारीमोन इउजि ब्रह्ममोन सानसुमामोन बिथांमोना खौसे जानानै बोसोरसेनि थाखाय हारिखौ दैदेनोब्लाबो हारिया जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो दा बेखिनि खोथाखौनो आं बुंबाय आं बारा गोलाव बुंला जोबथारनायाव फिन खेबसेबाव नोंथांमोननो बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै अखा हानायावबो नोंथांमोना धैर्य हमनानै खोनासंबाय थादों आं बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों Boleh saya dokter, sorry.